दाथ' गोसोखौ एसे मोजां मोननायानो जाहैबाय माने जे बुस्थुआ जोंनाव गैया बेखौ जोङो मोननो हाबाय बेनिखायनो जोङो साबायखर बावनाय जासिगोन बिदिनो माबा दाउ दानलाय अमा दानलाय नाना रोखोम ना बेबायदि सरकारनिफ्राय अनसुंथाइफोर आगोलाव मोनबायमोन नामा? गैया मोनथ'वाखै दानो फार्स्ट मोनदों दिनैनो फार्स्ट सोरखौ साबायखर बावगोन बेबायदि मोननायाव जे सरकारनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनाय जायो बबेनि लाइमुथि बाजाराव दाननो गोजोननाय मोनदों आरो जों हिनजाव मानसिबो जाहैबाय आरो खस्थ' खालामनानै जों गोदोनिफ्रायनो फानबोबाय 18 बोसोर जाबाय आं ना दाननाया दिनैसो खनसे मोननाय जाहैबाय आरो गोजोननाय मोनबाय थारमानि मोनोमोनबा एसे हिनजावफोरनि बायदि एसे लेडिसफोर मोनोबा एसे गोजोन सिननाय मोनगौमोन ओमफ्राय जोंथ' बेखौ खस्थ' खालामनानै जों सालायनोबो हाया जाहैबाय एसे जाबाय मोनबाय बेखौनो गोजोनबाय आरो जों बे निज्लागुरियावनो सान्थिफुरावबो फानो निज्लागुरियावबो फानो जोङो दा ओमफ्राय गोजोनबाय बेनोसै आंनि बुंनांगौआ सिगां मोनफेराखै जेबो मोनाखै जों जेबो मोनखायाखै थाइसेबो जों दाल' आरोखि जों साइकेल मोनदों बेनिफ्राय जेबो गैखाया मोनबाय जाबाय गोजोनबाय जोंनो मोजाङानो जाहैदों खस्थ' खालामबोबाय जों 18 बोसोरसिमाव जों जेबो मोनखायाखै जोंखौ रावबो नायखायाखै होमबाबो आं दा हिनजाव मानसि हिसाबै बिराद खस्थ' खालायो गथ' गथाय खांनांगौ दङना जोंहाबो फरायनाय गथ'फोर दङ खस्थ' खालामनांगौ आंनि बुंनांगौआ बेनोसै आरो মোক তো ভাল লাগিছে এখন মই গরিব মানুহ সাইকেল পাইছো ভাল লাগিছে ইমান বছর 17 বছর কিছু পাওয়া নাই আর এই যে বিটিআর সরকারত এই যে রঞ্জিত বসুমতারি যে সাইকেল দিছে ভাল লাগিছে মই তো কি ব্যবহার করি যে মাছ বিক্রি করে মানুষ মাছ বিক্রি করা মই এটাই জন্য ব্যবহার করা মই কি দোকানত আপনি মাছ বিক্রি মাছ দোকান চলনি মাছ देवसिरि मोनसे गोजोनथाव खौरां बिएसएटी सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गोविन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गोविन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 700022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन